2002 मायथाइयाव नोंथांमोननि बे स्कुलखौ 2003 मायथाइयाव गायसनदों होनना बुंदों। जोंबो स्कुल गायसनदोंमोन 2002 मायथाइयाव सिजौ एकाडेमि होननाय। दिनैनिफ्राय 23 बोसोर सिगां स्कुल गायसनखांनायनि उनावहाय जोङो जायफ्रा प्राइभेट स्कुलाव फोरोंनो हाथावथाव एसे थाखा फैसा गोनां मानसि, एसे लेखा गोरों मानसि, एसे बुद्धियक मानसि, बिसोरनि न' थांनानै जोङो गथ'फोर बिहैदोंमोन। अब्ला बिसोरो मा बुंबाय, जोंखौ मिनिदों। मिनिनानै बुंबाय, मा बर' मिडियामनि प्राइभेट स्कुलखौलाय बबाव मोनफेरबायनाय, जाम्बा जाम्बालाय होनदों। इंलिश खुलि, इंराजि मिडियाम खुलि जों स्कुलाव हैगोन। गोबां लेखा गोरों मास्टार प्रफेसर साख्रि आला थाखा गोनां मानसिफ्रा जोंखौ बेबायदि बुंदों। गोबां बिमाफ्रानो बुंदों जोंखौ, फोरोङा मा बर' मिडियामनि सुबुंसो बेलाय, आंहा इंलिश मिडियामाव होगोन। गथ'आ देनां साख्रि मोनाब्लाबो इंराजि हिन्दी रायलायनानै जागोन। जोंखौ बेबायदि खोथा बुंदों। एकदम बियो रियेल, माने बास्तब। दा बिनि उनाव जोङो सिन्ता खालामनो बायथ' जाबाय, माबोरै जाबावगोन। स्कुलाबो जोंनिया थरजा बेरानि थिं सायला खोबनाय फिसा फिसा बेबायदिनो। बिनि उनाव जों साननो बायथ' जाबाय, माबा मोनसे जों गोदान सिन्ता खालामनांसिगोन। थाखा गोनां फैसा गोनां लेखा गोरों मानसिफ्राथ' जोंनि स्कुलाव गथ'फोरखौ होखालानो। दा ओंखायनो जों मा खालामबाय, जोंनि गोरिब गुन्द्रा मानसिफोर, सोरबा खामला मावनानै जाग्रा, हाजिरा मावनानै जाग्रा, आबाद मावनानै जाग्रा, थेला बोनानै जाग्रा, बेफोरबायदि मानसिनि न'खर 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 थांनानै जों बुंहैबाय जे जोङो गंसे फरायसालि खुलिदों, बर' बिजोंनि प्राइभेट स्कुल सिजौ एकाडेमि। खम बेसेनावनो जोङो नोंथांमोननि गथ'फोरनो क्वालिटी एजुकेशन होनो नागिरदों, गुन गोनां सोलोंथाइ होनो नागिरदों। नोंथांमोना जोंनो नोंथांमोननि गथ'खौ स्कुलाव हैनांगौ। एडमिशननि दामा 150 थाखा, मान्थलि फिसा 50 थाखा, 50 रुपिस अनलि। एडमिशना 150 थाखा। दा बेबायदि जोङो गामि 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 हाबनानै गोरिब गुन्द्राफोरखौ टारगेट खालामबाय। बिनि उनाव बे गोरिब गुन्द्राफ्रा गावसोरनि गथ'खौ जोंनि स्कुलाव एडमिशन होफैबाय। प्रथम बोसोरावनो गासै 75 जन, 75 जन। दानिया बेबायदिनो बोसोरसे थांबाय, बोसोरनै थांबाय। बोसोरसे बोसोरनैनि उनाव मा जाबाय, दानिया जोंनि स्कुलनि लांगोनाजों थांग्रा, इंलिश मिडियामाव फोरोंग्रा, एसामिस मिडियामाव फोरोंग्रा जायफोर गार्जेन, बिसोरो जोंनि स्कुलथिं नाहर मिनि हरग्रा जाबाय। आरो जोंनि गार्जेनफोरखौ इनसाल्ट खालामग्रा जाबाय। माबायदि स्कुललै नोंसिनियालाय, मा गाननाय जोमनायफ्राबो थिग नङा, न'फ्राबो थिग नङा, न'आथ' जोंना थरजानि बेरा आरो थिं सायलिया। बेबायदि गोबां जोंनि गार्जेनफोरखौ इनसाल्ट खालामबाय। मानो? खारन जोंनि गार्जेनफ्रा फुङाव दसे हालेवनायखौ दोनथ'नानै गावनि गथ'खौ फुरला फुरलि बिखुङाव बानानै स्कुलाव दोनफैयोमोन। जोंनि गार्जेनफ्रा बोसोरसेयाव जरानै माने गांनै ड्रेस सोलायनो हायामोन। बे गांसे ड्रेसखौनो बोसोरसे गानहैयोमोन। सोरबा सोरबा 2 बोसोरहालागै गानहैयोमोन। गस्ला गुफुरफ्रा दंखलाव आइरन गोनां माबायाव दैयाव सुनानै गोमो जालायोमोन। अब्ला आंनि खाथियाव फैनानै, आं प्रिन्सिपालमोन बे समाव, गोबां गार्जेनफ्रा फैनानै आंनि खाथियाव ओरै गंसुनानै थाफैयो। मा जादों? माबालै सार, बोरै जाबावगोनब्रा आंना। बोरै जाबावगोन माने मा जादों? माथो जोंखौलाय बिराद जेबो थाबथासो दांग्रा जाबाय। बेलेग स्कुलाव लांग्राफ्रा बेबायदि स्कुलाव फरायनानै गथ'आ बहा मोजां जानो, बहा गोरों जानो। बर' बिजोंनि प्राइभेट स्कुल बहा नुफेरबायनाय, कुनु डिसिप्लिन गैया, मा गैया, क्लास रुमाबो मोजां नङा।
अखा बार फैबाथाय क्लासबो खालामनो हाया जोंखौ बेबायदि बुङो ओरै जाहैबाय अब्ला आङो सानसेखालि 2005 मायथाइयाव 2002 आव गायसनदोंमोन 2, 3, 4, 5 2005 आव गार्जेन मिटिं लेंबाय गुवारै गासै गार्जेनफोरखौ लेंहरजोबनानै मिटिं मोनसे लाबाय बे मिटिंआव जोङो बुंदोंमोन आं बुंदोंमोन नोंथांमोना कुनु जिंगासिनो नाङा कुनु डाउट खालामनो नाङा नोंथांमोननि गथ'नि दायित्वखौ जों लागोन कारन जोङो बे स्कुलखौ बिजनेस पारपसनि थाखाय गायसनाखै बे स्कुलखौ गायसननायाव जोंहा सेन्टिमेन्ट मोनसे दङ मा सेन्टिमेन्ट दिनै बर' बिजोंखौ गारै गारै इंराजि बिजोंफ्राव जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा बे लेखा गोरों मानसिफ्रा इंराजि मिडियामाव होगासिनो दङ दिनै बे बर' बिजोङा थैनो थांगासिनो दङ ओंखायनो बर' बिजोंखौ फोथांना लाखिनांगौनि बे सेन्टिमेन्टजोंसो जों बे स्कुलखौ गायसनदों नोंथांमोननो खोथा होबाय 2012 सनाव गिबि खेबनि थाखाय मेट्रिक फाइनाल लिरगोन जोंनि सिजौ एकाडेमिनिफ्राय ओइदिनखालि नुगोन नोंथांमोना जैदिनखालि रिजाल्ट होगोन अल आसामनि गेजेराव बयनिख्रुइ बांसिन नाम्बार लानानै पास खालामगोन बे स्कुलनिफ्राय नोंथांमोननि गथ' गोरिब गुन्द्रानि फिसाफोरखौ होनना बुंदों जेला 2012 सन फैबाय मेट्रिक फाइनाल लिरबाय रिजाल्ट होबाय अब्ला रिजाल्टआव ओंखारबाय अल आसामनि गेजेराव बर' बिजोङाव बयनिख्रुइ बांसिन नाम्बार लानानै जोंनि स्कुलनिफ्राय उथ्रिसार जाबाय बे गथ'आ दिनै इन्जिनियार जाबाय बे गथ'आ दिनै इन्जिनियार जाबाय आरो मा खालामबावदों बे इन्जिनियार मावबाय थानायावनो UPSC नि थाखाय दा कोचिं लाबाय दं थारमाने बेखौ पास जायोब्ला IPS जायो DC अफिसार जायो DC जानो हायो IPS जानो हायो बेबायदि मोनसे कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय बियो दा कोचिं लाबाय दङ सोलोंगासिनो दं आरो बियो सानसे समाव आंहा फोथायनाय दं फोरोंगिरि हिसाबै सानसे समाव बियो UPSC आव पास जानो हागोन आरो दिनै फैयै फैयै मा जाबाय बे स्कुल जाय स्कुलखौ बे ओनसोलनि गोरों गोराफ्रा मुगैदोंमोन जाय ओनसोलखौ बे ओनसोलनि गोबां मानसिफ्रा सोंखारिदोंमोन थाबथा दामदोंमोन दिनै बे स्कुलावनो बयनिख्रुइबो साबसिन रिजाल्ट जायो एसे सिगाङाव बुंदों जोंहा सानजारां रोदोमफु सोलोंसालि बिगोमाया बे स्कुलाव जायफोर गथ'आ गाज्रि फेल जाबाय लेखा रोङैफोरखौ आंनाव जाबसिननानै होफैयो आरो आं बेखौनो दिनै फाहामनो नाजायो होनना जोंनि बे स्कुलावबो बेबायदिनो मा खालामोन क्लास 6 आव एडमिशन लानो फैयो तारमाने फेल जाफ्लेबाय थानाय गथ' क्लास 5 आव एडमिशन लानो फैयो फेल जाफ्लेबाय थानाय गथ' लोगोआव सासे 3 बोसोर 4 बोसोरनिबो गथ' लाबोफायो दाना रायलायो जोंजों देलै सारमोना बे गथ'खौ लाखिदो मा जाखो मा खालामबावनो नोंथांमोन नङाबा मोजां खालामनो हानाय नंला मा क्लासाव फरायो क्लास 5 आव देनाय नामखौ लिरनाय बाबु होननानै लिरनो होयो गावनि नामखौ लिरनो रोङा क्लास 5 आव फरायनाया दाना खाथियाव थानायखौ सोंबाय नैबेलाय बे बाबुखौलाय मा खालामनो नागिरदों सार आं बेखौ आमुक स्कुलाव हैनो नागिरदों बबाव इंराजि मिडियामाव मा बुंनाय जाखो नोंथांनिया नोंथाङा बे गथ'खौ बै स्कुलाव हैनो नागिरदोंबा बे गथ'खौबो लांफा क्लास 5 आव फरायनायखौबो क्लास 6 आव फरायनायखौबो नोंथाङा मा मिनिं खालामनो नागिरदों दाखोर दालाखौ जोंनाव होफैनांगौ बिनिफ्राय नैबे देबायसो सोलोंजेननायखौबा नोंसोर गुबुनाव लांनो नागिरदों लाया आं एडमिसन आउट मेन्टेलिटिया माबायदि दिनै मेन्टेलिटिया माबायदि जोंखौ जुदि इसिबां फोथायबायब्ला गाज्रि गथ'खौ जों मोजां खालामनो हायो होननानै नोंहा बिश्वास दङब्ला बै 4 बोसोरनि गथ'खौ LKG आव जोंनियाव मानो एडमिसन लानो गोसो जायाखै कारना मा नंगौना नङा दे तारमाने बेबायदि आरो मा जाबावबाय गोबां समावनो मा जाबावदों दाना रिजाल्टखौ खोनाबाय थायो रिजाल्टआ बिराद मोजां जायो ओंखायनो मा गोजाननिफ्रायबो फैनानै जोंनि स्कुलाव एडमिशन लानो रायलायफैयो
जेला रायलाय फैबाय अब्ला स्कुलनि अबस्थाखौ नुलांबाय थासारिखौ बेबायदि थिंसाइलिहा थरजानि बेराया गब्लंबाय 3 बोसोर 4 बोसोर जाबाय बार बाथाय अखा हानानै जुदि बार बाथाय क्लास लानो हाया बेखौ नुफैबाय फनावबा रायलाय हरदोंमोन सार नोंथाङा जायखिजाया मोनसे सिट लाखिथारनांगौ आंबो आंनि गथ'खौ नोंथांनि स्कुलाव हैबाय दङ एबार क्लास 9 मोनगोन एबार क्लास 8 मोनगोन 7 मोनगोन होननानै फै नोंथाङा फैग्रोल' फैबाय स्कुलनि अबस्थाखौ नुबाय बिल्डिंनि अबस्थाखौ बेनिफ्राय फर्म खिनिखौ लानानै ब्लक थांबाय एडमिशननि टाइमाव जेला फन खालामो अब्ला रिसिभ खालामला दानिया मानसिफोरा माखौ नायो समायना सानि समायनाखौ नायो सिंनि समायनाखौ नाया दा बेबायदिबो गोबां जादों आरो गोबाङानो मा जाबावदों जायफ्रा जोंनि स्कुलाव फरायखानाय गथ' बेबायदि गथ'खौबो लानानै थांनानै क्लास 3 मोनबायमोन क्लास 4 मोनबायमोन क्लास 5 मोनबायमोन बेबायदि गथ'खौ लानानै थांनानै सोरनिबा फुस्लायनायाव सोरनिबा बुंनायाव इंलिश मिडियामाव ब्लक लानानै थांफिनबाय क्लास 4 आव मोनदोंमोन क्लास 5 आव एडमिशन लाहैबाय क्लास 6 मोनबाय क्लास 7 मोनबाय क्लास 8 मोनबाय दानिया फन हरफिनबाय फंबाय गथ'खौ लांफिननांसिगोनलै मानो आङो बारा मोजां मोनाखै आरो जोंखौबोथ' नों मोजां मोनाखै जोंखौबोथ' नों मोजां मोनखायाखै बेलेग मोजांसिन नागिरनानै थां आरो जुदि आंनि स्कुलाव एडमिशन लाफिननांगौब्ला इन्टारभिउ लिरनांगोन इन्टारभिउ लानानै फैबाय एन्ट्रेन्स लिरनो ओजों स्कुलनिफ्राय मोननाय नाम्बारखौ नायबाय मार्कशीटखौ 92% roll number 2 क्लास 8 आव फरायनाय माने क्लास 8 मोनबाय 92% मोनदों इंराजि मिडियामाव फरायहैनाय आं बुंबाय 92% मोनदों माथो बिनिफ्राय आरो माथो नांबावगौ आं बारा बिश्वास खालामनो हाया जादों फंबाय जाहैबाय दे होमबालाय एन्ट्रेन्सआ लिर एन्ट्रेन्सखौ लिरबाय इंराजियाव 20 नाम्बार साइन्सआव 20 नाम्बार जिकेआव 20 नाम्बार होयो आरोखि गासै 60 मार्कनि दाना इंलिशआवनो मा मोनखो 3 नाम्बार इंराजि मिडियामाव फरायनाय 92% मोननाय क्लास 8 नि गथ' आं बुंबाय गथ'आथ' फेल जाबाय मानोथो खुलुमबाय आंखौ खुलुमनो नागिरबा आं आथिं गोरि हरबाय देरबाबो खुलुमनो होबाय आं खुलुम एडमिशन लाबाय एडमिशन लानानै मास्टारफोरखौ बुंबाय आङो एसे बे गथ'खौ एसे मोजां नायनाय माबायदि नायबा बुंबाय जेबो गैला सार सेस खालामबाय गथ'खौ मोजां खालामनांगौ गोरों मोजां दंखायो बिनियाव नैबे बुस्थुआ दं बैसोसो नस्थ' खालामदों होननानै गथ'आ मा जाफिनबावबाय दानिया क्लास 9 मोनबा मोजां जाफिनबाय क्लास 10 मोनबा साबसिन जाबाय मेट्रिक फाइनाल लिरबाय जेला मेट्रिक फाइनाल लिरबा मा मोनखो 78% लानानै पास जाबाय 78 दानिया आं सोंबाय बेथ' रल नाम्बार 2 सो जादोंमोन क्लास 8 आव जेब्ला जोंनियाव फैदोंमोन बे रल नाम्बार 1 आ बेसेबां मोनखो बेसेबां डिभिजनाव पास जाखो होनना सोंबाय आङो सेकेन्ड डिभिजन 55% बेबो आंनिनो लोगो दानि इंराजि मिडियामाव बे रल नाम्बार 1 आ 55% लानानै पास जाबाय जायनिखि रल नाम्बार 2 92% मोननाय बेयो जोंनियाव फैनानै 78% मोनबाय दा आं बेखिनि खोथाखौ बुंनायनि खारना बेनो जोंनि गथ'फोरखौ लेखा गोरों खालामनांगौनि थाखाय बिसोरनि क्वालिटी एजुकेशन होनांगौनि थाखाय मिडियाम डाज नट मेटार मिडियामा जेबो गिदिर बाथ्रा नङा बेयो बर' मिडियामानो जाथों इंराजि मिडियामानो जाथों एसामिस मिडियामानो जाथोंमोन बेयो सोरनि सायाव सोनारगोन जों गार्जेनफोर
आरो गथ'फोरनि सायाव आरो फोरोंगिरिफोरनि सायाव नों गार्जेना जुदि मोजां नङाब्ला जोंनि गथ'फ्रा जुदि गोसो होना फरायाब्ला फोरोंगिरिया जुदि मोजाङै जोथोन लानानै फोरोङाब्ला नों जेसेबां गिदिर स्कुलावनो फोरोङाथों मानो जों गथ'खौ मोजां खालामनो हानाय नङा दा बेखायनो आं बुंनो नागिरदों बे स्कुलाव जायफोर गार्जेनफ्रा गावबा गावनि गथ'खौ होदों आं बिथांमोनखौ बुंबाय नोंथांमोननि गथ'आ बे स्कुलाव फरायनानै डक्टर जानो हायो इन्जिनियार जानो हायो एसएस आईएएस आईपीएस अफिसार जानो हायो बिसोरखौ रावबो होबथानो हाया दा बेखायनो दा जोंनि गथ'फोरखौ माबायदि जोथोन लानांगौ जोंनि गथ'फ्रा माबायदि जानांगौ जों बे बिथिंसायल' नोजोर होनांगौ